बे समाव सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाखनायथाव खामानि। गावनि लांगोनायाव हाग्रा गुदु जायोब्ला बेखौ फोसाबना लानाया नों आं बयनिबो बिबान। दिनै बे थांखिखौ लानानै उदालगुरि जिल्ला हरिसिङा दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि दालाय एबसुनि सिङाव थानाय सान्तिपुर गामिनिफ्राय बनगुरुम गामिसिम फैनाय लामाया गोबां हाग्रा गुदु जानायनि जाहोनाव ओनसोलनि रायजो राजाफोरा लामा हान्थिनायाव गोबां जेंना जेंसिजों मोगा मोगि जानांनायखौ नोजोर बोनानै सानसेनि हाबाफारिजों हाग्रा एवस्रांनाय हाबाफारि लानाय नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिना होदों दि बे हाबाफारिजों लोगोसे फैबाय थानाय समाव ओनसोलनि मेट्रिक आनजाद होगिरि बिथांमोननि नखराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे गावनि इयुन दानायाव माबायदि सांग्रांथि जानांगौ बेफोरनि बागैबो लोगो हमलायनाय हाबाफारिबो लानाय जागोन होननानै। खुलुमबाय, आं नैबे समाव दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरसिंगा दखरा एबसुनि जिथु बेन्दोङाव थानाय सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे सान्तिपुर होननाय मोनसे ओनसोलाव दा नैबे ओनसोलाव सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिहेतु गावसिनि दैसायाव जिथु मैदेर आरो मानसिनि गेजेराव बायदि रोखोमनि दाङाबाजि जाबाय थानायनि जाहोनाव माखासे ओनसोलनि हाग्रा गुदु बे हाग्रा गुदुखौ बिथांमोना दानस्रांनाय हाबाफारि लादों। दा बिथांमोना नैबे समाव फैबाय थानाय समाव मा खामानि जिथु बिथांमोना मावनो थाखाय आखायाव लादों दा बिनि बागै जोङो मिथिनो थाखाय बिथांमोननि नैबे सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बिथांनिसिम जों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनो नाजानि। दा नैबे समाव आं केमेरा पार्सनखौ बिथांखौ खावलायनो सानदों जिहेतु बिथांमोननि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ लोगोसे दिन्थिबाय थानो आरो नैबे समाव सान्तिपुर दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु बोसोनगिरि बिथाङा जोंनि सिगाङाव मा फोरमायो फै जों मिथिना जिथु दिनै नोंथांमोना बेबायदि मोनसे मोजां हाबाफारि आखायाव लादों। खुलुमबाय, दिनै जों सान्तिपुर दालाय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जिहेतु जोंनि बे एरियायाव सान्तिपुर आरो बनगुमनि एरियायाव जिहेतु मैदेरजों मानसिजों बेबायदिनो दाङाबाजि जायो, सोरबाबा जिउ गोमानो गोनां जायो। बेबायदिखौ लानानै जोङो मोनसे सान्तिपुर इउनिट एबसुनि बानजायनायाव जे मोनसे हाग्रा एवनाय हाबाफारि जों लादों। जिहेतु जोंनि रायजो राजाफ्रा जेन' बे लामाजों सान हर थाबायो, सोरबा बाजाराव थाङो बेबायदिनो हान्था मेला खालामो। बिनि थाखायनो जोङो दिनैनि बे सान्तिपुर दालाय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे हाग्राखौ जोङो दाननानै जेन' जों साफा खालामनानै जेन' जों माने हरावबो जों थाबायनो हानाय, रायजो राजाफ्रा खुलाय थाबायनो हानाय बेबायदि जों साननानै जों बे खामानिखौ लानाय जादों। आच्चा, जों खोनानो मोनदों दा नैबे समाव जिहेतु नोंथांमोननि नैबे इउनिट दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लादों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। दा नैबे समाव बड'लेण्ड मुभमेन्टआ जोबनानै थांबाय बिटिआर एकर्डनि उनाव। दा नैबे समाव फैबाय थानाय समाव नोंथांमोना समाजनि आरो हारिनि थाखाय मा खामानिखौ आखायाव लादों? जों सान्तिपुर दालाय बर' फरायसा आफादै जोङो सिगांबो जों बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव गोख्रोङै बाहागो लादों। बेबायदिनो अनेक हाबाफारियाव जों बाहागो लादों। बेबायदिनो जोंनि सान्तिपुर दालाय बर' फरायसायाबो खम जानानै थायाखै। जिहेतु जों दिनै जोंनि मुभमेन्टनि जे हाबाफारिया जोबथ'नानै थांबाय, दा बेखौ जोङो दोनथ'नायजों लोगोसे दा जोङो एबसु हिसाबै जोंनि सान्तिपुर दालाय बर' फरायसा हिसाबै जोङो बे ओनसोलनि रायजो राजानि जों माखासे खामानि मावनो थाखाय जोङो आखायाव लादों। बेबायदिनो समाज बेरेखा हाबाफारि मावनायफोरखौ जोङो बेबायदिनो जोङो होस्रांनायनि बा फोजोबनायनि जों हाबाफारि जों लादों। बेबायदिनो जों फैबाय थानाय समफ्राव जोङो इयुननि जेनेरेसनफोरखौ जोंनि माने गोग्गो सोलोंथाइ होनाय, गोग्गो गियान होनाय बेबायदिनो जोंनि एरियायाव बा जोंनि बे सान्तिपुर दालाय बर' फरायसानि साखाथियाव थानाय गासै लाइमोन सेंग्राफोरखौ जोङो जेन' मोजां गोग्गो सोलोंथाइ होनानै जेन' जोंनि समाजखौ गोग्गो समाज हिसाबै जों दानो थाखाय जोंनि सान्तिपुर दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि हाबाफारि लालांदों। मा खालायनो थागोन जाहाथे गावनि सिलायाव जुदि दाखोर जायोब्ला बे दाखोरखौ गावनो फोजोबनानै लानांगौ, दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन? आं बेखौनो सान्तिपुर दालाय बर' फरायसा आफादनि एरियायाव थानाय बा जोंनि हालामाव थानाय रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायदों। जिहेतु जोंनि समाजारि खान्थियाव जिहेतु जोंनि एरियायाव एबा जोंनि जायगायाव जिहेतु हाग्रा बायदिसिना बेबायदिनो गोबां जेंना जेंसि फैयोब्ला जों गावनो फोसाबनानै लानांगौ। बियो जोंनिनो कर्तब्य। जिहेतु जोङो जोंनि समाजखौ जों गोग्गो दानोब्ला जोंनि गेजेराव फैनाय जेसेबांनि जेंना जेंसिफोरखौ जोङो बोस्रांनानै लानांगोन। दा फैबाय थानाय मेट्रिक केन्डिडेटफोरनि थाखाय नोंथांमोना नैबे नोंसोरनि दालाय एबसुनि सिङाव थानाय मेट्रिक होगिरिफोरखौ मा खावलायगोन? जोङो बेखौनो खावलायगोन जोंनि सान्तिपुर दालाय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामिफ्राव एबा जोंनि फैबाय थानाय मेट्रिक आनजादखौ
जे होगिरि बिथांमोनखौ जों बेबायदि इनकारेज होनो थाखाय मोनसे हाबाफारि लादों जिहेतु जोङो फैबाय थानाय समाव जोङो बिथांमोनखौ लोगो हमनानै मोनसे लोगो हमनाय हाबाफारि जों लागोन बेबायदिनो बिथांमोननो जों माखासे इनकारेज होनाय बेबायदि माखासे बिजाबफोर होनानै जोङो बिथांमोनखौ मोनसे इनकारेज जों लाबोगोन आरो जिहेतु फैबाय थानाय माने मेट्रिक आनजादफ्राव जेन' जोंनिफ्राय मोजां रिजाल्ट खालामनो हायो जों बिथांमोनखौ जों थुलुंगानाय बेबायदि होनो थाखाय जों हाबाफारि लादों। बेनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनो मोनबाय दा बिथांमोना बुंदों फैबाय थानाय समाव जिहेतु गावसोरनि दालाय एबसुनि सिङाव थानाय मेट्रिक केन्डिडेट बा मेट्रिक होगिरि बिजाथिफोर बे बिजाथिफोरखौ बिथांमोना न' थांनानै बिथांमोना खौरां लाहैगोनबो होननानै जोंनि सिगाङाव फोरमायथिदों आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव समाजनि माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोराव जुरित जानानै थानाय बा लोब्बा लानानै थानाय बे बिथिङावबो बिथांमोना माखासे फोजोबस्रांनानै खामानिखौ मावगोन होननानै जोंनि सिगाङाव बुंथिदों। दा नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सा नखरनि जानानै सोरांसार बाग्लारिनि खौरां।